Bodo Liberation Tiger ni गायसनगिरि मासिगिरि बीर सिलागां बसुमतारीनि दिनै 20 कोटी रुंसारि सान। गंसेगाव सिलागां फुरियाव थानाय बिथांनि मांखरसालियाव फालिदों 20 कोटी थैनाय सान। बीर सिलागां बसुमतारी मुंख्लं खाम्फा सामलाय आफादनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव फालिबोनाय बायदिनो देग्लायबो BLT नि गायसनगिरि मासिगिरि बीर सिलागां बसुमतारीनि 20 कोटी थैनाय सानखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव बंसिगावनि सिलागां फुरियाव थानाय बिथांनि मांखरसालियाव फालिनाय जायो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बाहागो लानो गोनांमोनब्लाबो नाथाय गावनि एंगारनो हायै खामानिनि थाखाय बाहागो लानो हायैयाव हाबाफारियाव बाहागो लानानै मावफुंनानै होयो BTCनिनो मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारी, बनरगाव बियाबनि MCLA जुबिराज बसुमतारी आरो दनेश्वर गयारी बिथांमोनहा। रुंसारि बीर सिलागां बसुमतारीनि मांखरसालियाव बिबार बावजेनो बिथांनिनो आंगो बिसि रमनि बसुमतारीया, लोगोसे मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारी, MCLA जुबिराज बसुमतारी, दनेश्वर गयारीजों लोगोसे हाबाफारियाव बाहागो लाफानाय BLT नि गोबां दैदेनगिरि, सोद्रोमाफोर आरो गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफोरा। फैजों बिरबायदिरि हारिमु अख्राङा फैजों सानस्रिदिरि हारिमु लैथोआ फैजों बिरबायदिरि हारिमु अख्राङा फैजों सानस्रिदिरि हारिमु लैथोआ हारिमुनि जानायजों सिनाय होनि बर' हारिखौ हारिमुनि नाजानायजों सिनाय होनि बर' हारिखौ हारिनि हारिमुखौ लाखिनांगौ।